खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। क'क्राझारनि सासे लाइमोना सोलोंथाइजों लोगोसे बिबारनि बागान खालामना जाफुंसार जानो हादों। क'क्राझार सहरनि सानजा फारसे 7 किल'मिटार जानथायाव थानाय सरायखला पदमफुल गामिनि थागिबि लहित बर्मनआ थांनाय 5-6 बोसोरनिफ्रायनो कफु बिबारनि आबाद मावनायजों लोगोसे 200निबो गोबांसिन गुबुन गुबुन रोखोमनि बिबारनि आबाद मावनानै जिउ खुंबोगासिनो आरो न'खर सालायगासिनो दङ। क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि BSc थाखोनि फरायसा लहित बर्मनआ सोलोंथाइजों लोगोसे कफु बिबारनि आबाद मावनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिबारनि आबाद खालामदों। लहित बर्मनआ थाइलेन्ड, बांलादेश हादोरनिफ्राय गावनो बिबारनि जोलै लाबोना आलादा आलादा रोखोमनि बिबारनि आबाद खालामनायखौ नुनो मोन्दों। फरायसा लहित बर्मनआ आथिखालाव गावनि दखरसे बिबारनि बागानाव गुबुन गुबुन रोखोमनि समायना रमायना बिबारनि आबाद मावगासिनो दं होनना मिथिहोदों। लाइमोन फरायसा लहित बर्मनआ फोरमायबावोदि, आं जेब्लाबो बिबारनि आबाद आरो बिबारफोरखौ जोबोद मोजां मोनो होनना। आथिखालाव आसामजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि सुबुंफोरा बिबारफोरखौ गावनिफ्राय लांफैयो होनना बुंबावो। नैथि खौराङाव दङ। क'क्राझाराव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनेश पेगुआ दावबायफैदों। सोलोंथाइ मन्थ्रि रनेश पेगु आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोननि बाहागो लानायाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंलांनांगौनि सायाव गोनांथार सावराय जथुम जालाङो। बे सावरायनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', EM रन्जित बसुमतारी, EM डक्टर नीलय स्वर्गियारी, EM धर्म नारायण दास बिथांमोनजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद लोगोसे सोलोंथाइ बिफाननि गेजेराव गुवारै सावरायलायनाय जायो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंथिनाय बायदिब्ला, बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंनो हानाय बर' बिजोंनि बिथोनगिरि, बर' रावखौ आसामनि लोगोआरि राव खालामनाय बायदि आयदाफोर, बिटिआरआव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायजों लोगोसे टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ नेमखान्थिजों सोलिनाय खालामनाय आरो सोलोंथाइ बिफाननि गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो होनना मिथिहोदों। दायनिगिरिखौ हमनो थांनायाव पुलिसखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। बे जाथायजों 4 पुलिसनि जोखोम जादों। माजुलिनि देवदिया आथि गामियाव शुक्रबारखालि हराव खमैबो 11 रिंगासोआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जायो। गरमुर पुलिस थानानि SI उत्पल दास आरो ASI बिजय हाजरिकानि दैदेननायाव थांनाय मोनसे दोलोआ दायनिगिरि केशव हाजरिकाखौ हमनो थांदोंमोन। नाथाय दरखं मोखाङावनो केशव हाजरिकाया पुलिसनि दोलोखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबो। केशव हाजरिकानि बे गाग्लोबनायाव 4 पुलिसा गाज्रि जोखोम जायो। मख'जाथावदि खोमसिनि सुजुग लानानै केशव हाजरिकाया खारखोमालांनो हायो। जाथायनि उनाव जोखोम जानाय पुलिसफोरखौ थाबैनो गरमुर पीताम्बरदेव सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायोब्लाबो उनाव जौसिन फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़सिम दैथायहरो। गुबुन फारसे DSP शान्तनु दत्तनि दैदेननायाव मोनसे पुलिस आरो आर्मिनि हान्जाया केशव हाजरिकाखौ नागिरनानै नायबिजिरनायखौ खालामगासिनोब्लाबो दासिमबो जेबो खौरां मोननो हायाखै। दासान्दि सोंथि खालामनो थाखाय पुलिसआ केशव हाजरिकानि न'नि साखाथिनि 5 सुबुंफोरखौ हमना लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय पुलिसफोरखौ फारियै SI उत्पल दास, ASI बिजय हाजरिका, कन्स्टेबल मुदुल दास, हमगार्ड रूपक मिलि, हमगार्ड राजन मेधि, बेटेलियन पापु सैकिया होनना मिथिनो मोननाय जादों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि नम्बर इभालुएसननि नुजानाय जेंनाखौ सावरायना बोरसांगोननि खोथा होदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगुआ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै क'क्राझाराव दावबायफैदों। फुंबिलियाव पेगुआ 02423 नम्बरनि डाउनटाउन राजधानी एक्सप्रेस रेलगारिजों क'क्राझार रेलवे स्टेशनाव ओंखारफैयो। खौरांगिरिनि सिगाङाव आथिखालाव आसामाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फरायसाफोरनि नम्बर होनाय इभालुएसननि सायाव नुजानाय जेंनाफोरनि सायाव सोंथि खालामनायाव मन्थ्रि रनेश पेगुआ बुङोदि, 2021 बोसोरनि सिगां आरो उन बोसोरनि फरायसाफोरा जाहाथे फोरोंगिरि थिसननाय बिथिङाव इयुनाव जेबो बेले-बेजे थासारि आरो गसर थिसननो हाया, बिनि थाखायसो पेराग्राफ 5 आव बिथांखिखौ लानाय जादों होनना रोखा फोरमायो। जायफोर फरायसाफोरा नम्बर आरो इभालुएसननि बिथिङाव गोजोननाय गैया, बैफोर फरायसाफोरा फिन सेप्तेम्बर दानाव आनजाद लिरनो हागोन होनना बुंथियो। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगुआ बुंबावोदि, मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फरायसाफोरनि गेजेराव नम्बर आरो इभालुएसननि सायाव नुजानाय जेंनाफोरखौ गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरजों लोगोसे फरायसा आफादफोरजों गुवारै सावरायलायना बोरसांगोन होनना मिथिहोनायजों लोगोसे आसामाव सोरखारा थाबैनो 1 लाख साख्रियाव थिसनथाइ होगोन होनना रोखा बुंबावो। बे समावनो बिटिआर ओनसोलनि गंब्रै जिल्लानि टेट उथ्रिसारनाय फरायसाफोरनि जेंनाखौ बोस्रांनो नाजागोन होनना रोखा बुंथियो। दानिया फैबाय गुबुन मोनसे खौराङाव। बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि थान्दै हान्जाया आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों गुवारै सावरायलायदों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि हान्जासे थान्दै हान्जाया शुक्रबाराव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ लोगो हमनानै गुवारै सावरायलायो। बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव गोसारहोनाय आरो भारतीय सुबुं सानखौ
थिसननांगौनि थाखाय सुबुं सानखो कमिसन आरो आसामनि गिबि मन्थ्रि हादरनि गाहाय मन्थ्रि नखर मन्थ्रिनिसिम आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि गेजेरजों गांसे गोसोखांलाइ दैथायो होनना थान्दै हान्जाया मिथिहोदों। बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि थान्दै हान्जाया मिथिहोबावनाय बायदिब्ला क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारखौ थाबैनो लुफुंनाय आरो क'क्राझार जिल्लानि बिसमुरि सिकनाझार बाथौ थानसालिखौ 4 कौटि राङारि मददजों लुफुंनो आरो धिरबिल आरो बाक्सा जिल्लानि बगामाथि हाजोआव मोनसेनसिं बोराइनि मुसुखा गायसननाय आयदानि सायाव गुवारै सावरायज्लायो होनना फोरमायबावो। मख'नो गोनांदि फैगौ 2022 इं मायथाइयाव क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव रुपाथि मायथाइ फालिगोन आयदानि सायावबो गुवारै सावरायलायो होनना रोखा बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोआव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि जानायनि उनाव दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायखौ नुनो मोन्दों आरो आसाम पुलिसनि गुलि गावनायाबो गोबां जानायखौ नुदों। आरोबाव बेबायदिनो क'क्राझाराव पुलिसनि गुलिजों सासे मोसौ सिखावा जोखोम जादों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय सुखानजरा ओनसोलाव थांनाय मोनायाव पुलिसनि गुलिजों सासे मोसौ सिखावा जोखोम जानाङो। पुलिसनि गुलिजों जोखोम जानांनाय मोसौ सिखावखौ श्रीरामपुरनि सरांगी सिन्हा 39 बोसोरनि होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानांनाय मोसौ सिखावखौ फाहामथायनि थाखाय बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव थिसननाय जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।